मिरु आफादा थेलामारायाव 50,000 आर'ज मोनसे हाबाफारि लादों आरो बेखौ जानुवारि दानाव बिथांमोना थामथिम खालामनायखौ मिथिदों आरो बेवहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ हांख्रायदों। दा बे मोनसे जारिमिनारि जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौआ बयनिबो बिबान। दा बे बाथ्राखौ मिथिनानै जों बयबो बेवहाय नुजाफैदों जाहाथे बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङैनो खुंफुंनो हायो आरो मोनसे जारिमिन सोरजिनो हायो आरो बेजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो बाथौ धोरोमनि बागै आरोबाव मोजाङै मिथिहोनो हायो। मानोना सा सानजा भारतआव बर' माहारियानो बयनिख्रुइबो गोजामसिन माहारि आरो बे बर' माहारिनि जि बाथौ धोरोम जोंनि खेराइ बागुरुम्बा जोंनि धोरोम आरो हारिमु बेनो बयनिख्रुइबो गोजामसिन। दा बेखौ गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया। दा दिनै सम फैदों जे मुलुगनि मानसिफोरनो बेखौ खोन्थानायनि थाखाय दा बेबायदि मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो बाथौ जोंनि आफादनि सेन्ट्रेल कमिटिनो साबायखर बावदों, लोगोसे सनितपुर जिल्ला कमिटि आरो गासैबो बियाबनो साबायखर बावदों आरो आङो अबंलावरनि खाथियाव आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बे हाबाफारिया जाहाथे गाहामैनो गाहाम जाफुंसार महर मोनो। जिहेतु नोंथाङा रायजो राजाफोरखौ माबायदि लोब लोब बाहागो लाफैनायाव खावलायदों? रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनांगौ। आर'ज हानजायासो आर'ज गाबनायासो 50,000 जागोन, बाखिथ' आरो रोजा रोजा फैबावनांगौ। खमसे खम 1-1.5 लाख मानसि बेवहाय थुबुर जानांगौ। मानोना बेयो मोनसे जारिमिनारि दिन जानानै थागोन आरो बेखौ गोसो गोरबोजों मोजाङै खालामनांगौ। आरो सनितपुर होननाय लोगो लोगो आंहा फोथायनाय दङ, मानोना बे ओनसोलाव गोबां प्रग्राम खालामलांबाय आरो बेवहाय रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लाखायो। आं मिजिंथिदों इखालिबो साननायनिख्रुइ गोबां बांसिन सुबुङानो बेवहाय बाहागो लाफैयो। गुबुन गुबुन धोरोमनि सायावबो नोंथाङा खावलायगोन नामा? गुबुन धोरोमनि सायावथ' खावलायथ'नाय नङा, उनाव खावलायगोन। मानोना बियो बाथौनि जिहेथु मोनसे हाबाफारि, दा बेवहाय बाथौआनो गुबैयै बाहागो लागोन। गुबुना हयथ' आलासि महरै बाहागो लाफैनो हायो, नायगिरि हिसाबै बाहागो लानो हायो। दा बेवहाय गुबैयै जोंहा बर' फिसाफ्रा जायफोर जोङो दिनै बाथौ सिबियो बिथांमोनानो गुबै बाहागो लागोन। बाथौ सिबियाबाबो बर' फिसाफ्रा बाहागो लानो हायो, मानोना बियो जोंनि माहारिनि गिदिरथार मोनसे हाबाफारि। दा बेनिखायनो बेखौ रावबो गुबुन खोथा सानालासिनो बे जारिमिनारि सानखौ गाजा गोमजायै फालिनो आरो बेखौ जारिमिनारि खालामनो थाखाय बयबो जाहाथे आवगायबोयो आं बेखौ खावलायदों। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना